हेलो फ्रेंड्स, एक्स्ट्रा यूट्यूबर 77 में आप सबको स्वागत करते हैं। तो यह वीडियो धमाका होने वाला है एंड तक जरूर बने रहिए। रुकना तो वीडियो को सब्सक्राइब नहीं करना तो भाई ये वीडियो बॉम होने वाला है। तो चलिए, वो नहीं है अभी चलना नहीं है, अभी और एक काम करना है। अभी तक एक्स्ट्रा यूट्यूबर 77 को सब्सक्राइब नहीं करा, सब्सक्राइब कर लीजिए। मजाक वीडियो फैगासिनो एक्स्ट्रा यूट्यूबर 77 आ। तो चलिए, तो जों दायो फैगासिनो बिलुगादाव आरोना, माने दाखालिबोथ' आं फैखांबाय, थेवब्लाबो बिबो बिथाङा बिलुगादखौ नुवाखैमोन, स' बेनिखायनो बेरायनो लाबोदों आरोना। जों गासै 10 जन फैदों, 12 जन खोमा ना, 12 जन फैदों आरोना जों दा। स' दा जों जायगायाव सफैसिगोन आरोना। बेनिफ्राय आङो नै जासिखौ दसे गार्लफ्रेन्ड बानायना लाबोथ'दों आरोना। हिनजावसाफोरा मारै जिराय बिदि जिरायना नायबायब्रा, मारै फिलिं मोनो थ' मारै बायदि गेस मोनलाबायदोंब्रा। दिनै आंनि थाखाय गार्लफ्रेन्ड ना नोङो? जाथोंसै दसे। रावबोथ' गैखाया नालाय, गासैबो सिंगेल गोजासो। बेनिखायनो माने दसे थाखाय इन्टारेस्ट लानो थाखाय आं गार्लफ्रेन्ड बानायबाय आरोना। उन्दै थाबाथाय बेयाव जानोसै। Right in front of me, and every time I'm so damn lost to what I loved. दा जों सफैबाय दे, माने बिलुगाद सफैबाय आरोना। बेनिफ्राय वाटारफल बिराद गोजानाव दं, बेनिफ्राय नुहुरा मबाइला नुनाय नङा दै। बेनिफ्राय गासैबो फैजोब्बाय आरोना लोगोफ्रा जोंना। दा जों बाइक दोननाय जायगायाव सफैजोब्बाय आरोना। बेनिफ्राय बिजाय साइडआव इन्टारभिउ जागासिनो दं मालाय बि बयस बिथांनि। थ' जों दा मेन जायगायाव सफैबाय आरोना। बेनिफ्राय साइडआव दा बे जायगायावथ' रावबो गैथ'आनो, माने जों फैनायफ्राल' आरोना। बेनिफ्राय सानैसो गोजौआव थानो हागौ आरो दै गोलैनाय जायगायाव। स' दाखालि साननैसो आगोलावल' फैखांदोंमोन आं बे जायगायाव, नाथाय आरो दिनै फैफिननाय जाबाय आरोना। मानोना बिबय बिथाङा दिनै दा हरावनो थांगोन बायदि दै, माने जोंहा ओंखाम जाहोदोंसै, बेनिफ्राय मोना ओंखारलांगोन होन्दों आरोना। स' बेनिखायनो जों सानाव जेसेबां टाइम दं बेखौ माने बेरायहैनो थाखाय माने बे जायगायाव लाबोनाय जाबाय आरो बेखौ। दै गोलैनाय जायगासिम माने आं बि बयस बिथांजों थांफायाखै आरोना। स' जेखि जादोला दाखालि बावै आं बैजाय फैदोंमोन दे, बे गाहाय साइडआव आरोना। बेजायनो आङो गोबां मानसि लोगो मोनलांदोंमोन दाखालि थांनायाव। बेजाय पिकनिक स्पटबो दं। बेनिफ्राय बिबै बिथांजों माने आं समान फैफायैनि जाहोनानो जाहैबाय जे बिथाङा भिडिअ बानायनोसो फैदों नालाय बे जायगायाव। बेनिखायनो आं बेखौ माने फ्रि टाइम माने आं थायालासिनो फ्रि जाथों, माने भिडिअ बानायबाय थाथों बिथाङा, बेफोरबायदि साननानै माने आङो उनाव थाबोदों आरोना हारसिंनो। थ' लोगोफ्रा गासैबो सहैजोब्बाय आरोना। बेनिफ्राय आं लास्ट दै, बिराद लास्ट। बेनिफ्राय बे जराव दाखालि बावै आं मोनसे फैदोंमोन ना, बेफोरबायदिनो जाफिनसिगोन आरोना। बेनिफ्राय बै जायगा गोलैगासिनो दं। मेन खोथाया मा, दिनै एसे आलादा एंगोलनिफ्राय माने शुट खालामगोन आरोना बे जायगायाव। स' आरो दा दसे थानानै आरो दाखालिनि आंथ' दाखालि भिडिअ बानायखाबायमोन, नाथाय बेनि दाखालि बायदि जानाय नंला आरोना, एसे आलादा जासिगोन बे। स' बिबय मोना आगोलाव थांजोब्बाय दै। स' बेनिफ्राय नुहुरो बिसोरो बयबो सहैजोब्बाय दै मेन जायगायाव, माने दै गोलैनाय जायगायाव आरोना। बेनिफ्राय आङो लासै फैगासिनो दं उनाव हारसिंनो। बेनिफ्राय बिबय बिथाङाबो साइडआव थांनानै माने भिडिअ शुट खालामनायनि स्टार्ट खालामबायबो आरोना बे जायगायाव फैनानै। दिनै एसे आलादा जायगाखै फैदों आरोना। दाखालि आं बे जायगायाव फैयाखैमोन दै। बेनिफ्राय दाखालि सिम्पोलसो फैदोंमोन। बिराद गासैबो नेरसिजोब्बाय। Clouds are stirring up the sky. I was always in denial of what I saw right in front of me, and every time I'm so damn lost to what I loved and what I lost. दाखालि रितुजों आंजों बैसिमल' फैदोंमोन आरोना बे जायगायाव। माने नोंथांमोनाथ' बिलुगादनि भिडिअ नुखादोंनो, बेजाय साइडआव लामा दं, बेजायनो अन्थाइ फैनांगोन आरोना लामाया। बेनिफ्राय गोलैलांबाथाय गैखाला आरोना, गासिबो अन्थाइ गोजा, आथिं आखाइ बायनोबो हानाय। थ' बे जायगासिम सफैगौ माने मेंजोब्बाय आरोना, बेनिफ्राय गोलोमबायबो। खिन्थु दिनैसिम बिसिम खाथियाव फैयाखैमोन आरो आं बे जायगायाव। बेजाय साइडआव दंखालायो आरोना बेयाव। बेनिफ्राय गासैबो दाखालिबो आं देखायखाबायमोन, खिन्थु दाखालि बेयाव फैनानै देखायाखै आरोना आं गावनि ब्लगखौ। सालिया नामा जेबो सेरजाया। वाव बडी बिबय बिथांनि माने दिनै केमेरामेनानो साथाम जाना दं आरोना। बैजाय सानै दङ, बेनिफ्राय आं बे साइडनिफ्राय गोजौ साइडनिफ्राय आंबो खेबहरगोन बिथांखौ। बिथाङाबो गाहायाव थांनो नागिरदों, माने दै गोलैनायनिफ्राय आरोना।
स' बिथांखौ बेनिफ्राय आङो केमेरा एंगेल लाहरगोन मोनसे Swear we'd never say goodbye. थ' बेयाव जिरायनानै आं बयनि साइडखौ माने शुट खालामगासिनोमोन आरो ना माने बेक साइडआव माने मोननै मोनथाम केमेरा लागै बिथाङा थ' बेखौनो आं शुट खालामगासिनोमोन बिथांनि थ' जों गाहायाव दा थांबाय थादोंसै बेनिफ्राय गोबां भिडिअ शुट खालामबाय आरो ना साइडआवबो खालामगासिनो दाबो निउस जाबाथाय गैला माथो एसेबानो गोलैबायमोन दे अन्थाइ गोजाथार गाहायाव गासैबो थ' दायो आं थांबाय थादोंसै आरो ना बेनिफ्राय बि बयना दाबो शुट लानाया जायाखै दै बे गोजौआवनो दंगासिनो दं 1 घन्टासो जाबाय नामाथाय दाबो शुट लानाया जोबाखै बेनिफ्राय बे दुगैखाबायबो दा जों गाहायाव थांबाय थादोंसै आरो ना माने बै पिकनिक स्पटआव थांदोंसै माने बेयाव जानाय लोंनाय गाहायाव जाजोबो आरो ना ओमफ्राय बे गोजौआव खालि नायनायल' दै गोलैनायखौ नायनाय गाखोनाय समाव एसेबां खस्थ' जाया खिन्थु ओंखारनाय समाव एसे खस्थ' मोनद्रायो आरो ना बेयाव एसे गाबनानै थांदोंमोनानो गोजौआव बेनिफ्राय हा गैया जाय खालि अन्थाइ गोजाल' जायगाया आरो ना गोजौ आरो ना बेनिफ्राय बांसिनानो बेफोरबायदि गोलैबाथाय माने एसे दाबो दै गोलैनाय जायगायावनो दं दे बिसोरो माने जोबोर गोबाव शुट खालामगासिनो दं आरो ना नोंथांमोना बिथांनि भिडिअ नुगोन दे माने जोबोर गोबाव शुट खालामनानैसो माने मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों बिथाङा बे जायगानि दा टाइम 2:12 जाबाय आरो ना बेनिफ्राय बे जायगायाव नेट मोना दै मेन खोथाया बेनो आरो ना बे जायगायाव फैनाय लोगो लोगोनो नोंथांमोना जेबो डाटा अन खालामनो हानाय नङा बेनो थ' बे जायगानिफ्राय जेब्ला ओंखारलांगोन अब्लासो जोङो नेट सालायनो हागोन आरो ना जोंथ' आरो आंथ' सानना नाय आंथ' आरो नन स्टप नेटजोंनो थाबाय थाग्रा स' बेयाव खिन्थु आङो बे जायगायाव नेट गैयाब्लाबो थानो हादों आरो ना मानोना जोबोर इन्टारेस्टिं बे जायगाया माने ओरैबायदि मोजां नाङो आरो ना थानो थाखाय स' बेनिखायनो आङो बेयाव नेट गैयाबाबो थानो हादों नङाबाथ' आङो एसेबां नैबे दैनि माने साइडआव गासैबो गोसोम गोजा दै माने बेजाय मोनसे एसे थेनानै दोनो आरो ना नाथाय गासैबो दैया गोसोम गोजा बे जायगानि दैया लोंनो हायो ना हायाथाय आगोलाव आं लोंनो हानाय बायदि मोन्दोंमोन दै नाथाय दा लोंनो हायो ना हायाथाय बे जायगानिफ्राय आङो हारसिंनो फैग्रोबाय आरो ना मानोना आङो दै गांदों दै बेयाव दै लोंनो थाखाय दै गैया माने ओरैबायदि गोसोम गोजा बेनि दैमानि दैया बेनिखायनो आं बेयाव लोङाखै आरो ना बेनिखायनो आं गाहायाव माने जोङो बाइक दोननाय जायगायाव माने दखान दं आरो ना स' बेनिफ्राय जोङो दैखौ लोंदोंसै आं दा दै लोंनो फैनायखायनो माने बिसोरखौ गारना फैबाय दै गांद्रायबाय नालाय आरो बे जायगायाव आं दा साननैसो माने भिडिअ बानायफैयामोन आरो ना माने गोबाव समनि उनाव लागै फैफिनगौमोन आं मालाबा बेरायनो होननानै खिन्थु दा बिबय बिथाङा माने गोजान जायगा बाक्सानिफ्राय फैदों नालाय स' बाक्सायाथ' जोंनि कार्बि आंलंनिफ्राय जोबोर गोजान बेनिखायनो माने आं बेखौ बे जायगायाव जोंनि कार्बि आंलंनि बयनिख्रुइबो बिगेस्ट वाटारफला बेनो नालाय बेनिखायनो आं बे जायगायाव बेखौ बेरायनो लाबोबाय आरो ना स' बेनिफ्राय बिसोरो बुंनाय बायदिब्लाथाय माने दिनै हरावनो थांगोन होनना बुंदोंमोन आरो ना जानानै बिसोरो दिनै मार्चनि 13 तारिख दै बेनिफ्राय बिसोरो दिनैनो थांगोन होनना बुंदोंमोन आरो ना बिबयमोना 12 तारिखआव फैदों बिसोरो बेनिफ्राय 12 तारिख हरावथ' आंनावनो थाबाय फुङावबो माने जों दिनै 13 तारिख जाबाय नालाय 13 तारिखनि मार्चनि 13 तारिखआव जों बेयाव बेरायफैबाय आरो ना स' बिथांमोनाथ' बुंनाय बायदिब्लाथाय 13 तारिखनि हरावनो थांगोन होननानै बुंदोंमोन खिन्थु दा आरो एसे प्लेना चेन्ज जाबाय आरो ना गाबोन फुङावसो थांहोदोंसै आं बिसोरखौ माने एसेबां बारथ' फैबाय थानाय नङाना बिथाङाथ' बेनिखायनो आरो दिनै हरसे लाखिबावथारदोंसै आरो आङो बे लामाया फुरा बेजों मोनो आरो ना बेनिफ्राय साइड लामा दं बेनिफ्राय साइडआव दैमा दं आरो बै जायगानिनो दैमा बिजाय बेनिफ्राय बेजाय थांबाय थाबानो जों दा बाइक दोननाय लामाखौ मोनगोन बेनिफ्राय गाहाय साइडआव बै जरा पिकनिक स्पट दं माने पार्टि जाग्रा जायगा गाहायथिंजायबो थांनो हायो बै जरनिफ्राय स्ट्रगल करके ही आगे बढ़ रहा है सभी आजकल के नौजवान कर रहा है खुदकुशी कोई पूछे क्या हुआ जवाब सबका फैमिली दारू पिए इधर उधर कोई मारे सुता छोटे छोटे बच्चे भी चुबा रहा है गुटखा नशे में झूम जाए आंखें इनकी बंद है घर पे जाको देख कोकेन ये हेरोइन का जाल है पहली बार करूं तो चीज ये कमाल है आंखें तेरी बंद है और कहता I'm fine रे I'm fine रे I'm अरे मेरा वाला कहाँ गया? इस बात की तरह न हम करते हैं किसी की बेइज्जती ये दोस्त है हमारा यार जैसा भाई सब पीते हैं खाते हैं साथ में घूमते हैं हम जो ये इस तरह करते हैं मौज और मौज थी
पीते हैं तो मैंने ऐसा बनाया था कोई दा जों बे जायगानिफ्राय एसे इन्जय खालामनानै ओंखारबोबाय आरोना स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा थाब थाबनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना बेफोरबायदिनो व्लग भिडिअ फैबाय थागोन गोदान गोदान बे चेनेलाव